खुलुमबाय स्टुडियोआव आं उदांस्रि मुसाहारि क'क्राझार जिल्ला इउपिपिएल लाइमोन गांखंआ बावखुंग्रि ब्लक हाब्रुबारियाव वाल पेन्टिं हाबाफारि लादों। बे वाल पेन्टिं हाबाफारियाव क'क्राझार जिल्ला इउपिपिएल लाइमोन गांखंनि आफादगिरि जनिल कुमार ब्रह्मआ हाग्रामा महिलारिनि दैदेननाय बिपिएफ दोलोनि हेंथायै माखासे गोख्रों बाथ्रा बुंथिदों। बिथाङा बुंथिदों एरै हाग्रामा महिलारिनि दैदेननाय बिपिएफ दोलोआ दिनै लोरबां थासारियाव दं। बिथांमोननि मावथिफोरा जेसेबां गोथौ सान्थौ आरो सानस्रि दं आंहा गावखौनो गाव गोनो गोथो मोनो होनना बाथ्रा बुंथिदों बिथां जनिल कुमार ब्रह्मआ। आरो बिथाङा बुंथिबावदों दि मानोना बिथांमोना 17 बोसोर सरकार सालायनायाव मोनफा मोननै लामा दालां बानायदोंमोन, नाथाय बिथांमोना बे मोनफा मोननै लामा दालां बानायनायखौनो गावसोरनि होननानैसो लानो नागिरो। बेवहाय कंग्रेस इउपिपिएल बिजेपिआ जेबो लिरनो मोना होननानै बुङो होनना गोख्रों बाथ्रा बुंथिदों बिथां जनिल कुमार ब्रह्मआ। आरोबाव बिथाङा बुंथिबावदों दि दिनै इउपिपिएल सरकारा गोबां लामा दालां बानायदों, अब्ला बेवहायबो बिथांमोना बियो इउपिपिएलनि बानायनाय लामा दालांसो होनना कंग्रेस बिपिएफ बिजेपिआ जेबो लिरनो मोना होननानै बेवहायबो बुंगोन नामा होनना बाथ्रा बुंदों बिथां जनिल कुमार ब्रह्मआ। नाथाय बे नङा, बेखौ जायनो सरकाराव फैगोन बे बानायखागोन। आरो ससियेल मिडियानि गेजेरजों माखासे जानला मोनला बाथ्रा बिपिएफनि लामा दालां बानायनायाव इउपिपिएलआ लिरलागासिनो दं बायदि बखिनायखौ नुदों होनना गोख्रों बाथ्रा बुंथिदों बिथां जनिल कुमार ब्रह्मआ। बेनि अनगायैबो बिथां जनिल कुमार ब्रह्मआ मा बाथ्रा बुंखो फै जों आबुङै खोनासंना लानि। रादाब बुथुमगिरि मोनगोनां नोंथांमोननिसिम गिबियावनो क'क्राझार जिल्ला इयुथ जानानै गाहाम हामलायथिनाय जासिदों। जे दिनै जे क'क्राझार डिस्ट्रिक्टआनो जा आरो गुबुन गुबुन डिस्ट्रिक्टआनो जा गोनां प्रमद बर' सारनि बिथोन बायदियै जोङो वाल पस्टारिं बा वाल पेन्टिं खालामगासिनो दं। उद्देश्यआ जाहैबाय जोङो वाल पस्टारिंनि गेजेरजों जोङो मोनसे वाल केम्पिं हिसाबै खामानि मावगासिनो दं, जाहाथे बिटिआर हालामाव गोबां सुबुं सानखोनि रायजो राजाफ्रा इउपिपिएलखौ सापर्ट खालामबाय। मानोना इउपिपिएलआ बिटिआरआव गोजोन आरो सान्थि गायसनबाय आरो बे गोजोन आरो सान्थिखौ नुनानैनो दिनै बिटिआर हालामनि साफ्रोमबो रायजो राजाफ्रा इउपिपिएल फारसे मोखां जानानै लोब लोब फैगासिनो दङ। आरो इउपिपिएलनि जेनोखि सासनाव थालांनाय मानगोनां प्रमद बर' सारखौ माबोरैहाय गोजोन गायसन होनायाव थुलुंगा होनो हायो बेनि सोमोन्दै बा बिनि थुलुंगानाय हिसाबै रायजो राजाफ्रा बिथांखौ मदद होगासिनो दं आरो होलांबाय थागोन होननानै जोङो मिजिंथिनो हायो। क'क्राझार जिल्ला पार्टिया होखागोन, मानो होनोबा मानगोनां हाग्रामा महिलारि दैदेननाय जे बिपिएफ पार्टिया दिनै लोरबां थासारियाव दङ। दा बिथांमोननि वार्कार्सफ्रा बेसेबां गोथौ सान्थौ आरो सानस्रि दं आङो माने गावखौनो गाव माने गोनो गोथो मोनो बिथांमोनखौ। मानो जे बिथांमोना 17 बोसोर सासनाव थादोंमोन आरो बै 17 बोसोराव सासनाव थानायाव माखासे दालां आरो लामा बानायना होलांदों गभर्नमेन्ट जानानै। दा बे लामाखौ लानानै जोंनि लामायाव मानो लिरदों होननो नागिरो। थारमाने गभर्नमेन्टआव थानानै गावसिनि लामासो लानो नागिरो बिसोरो, गभर्नमेन्टआव थानानै गावसिनि दालांसो लानो नागिरो बिसोरो। जे गभर्नमेन्टआथ' रायजो राजाफोरनि माने सुबिदानि थाखाय माखासे खालामनांगौखाय खालामना होदों। दा बेखौनो गावनि गभर्नमेन्टआव बानायनायसो बाहाय इउपिपिएलआ लिरनो मोना, बाहाय बिजेपिआ लिरनो मोना, बाहाय कंग्रेसआव लिरनो मोना होननो नागिरो आरो। दा बेबायदि नङा। आङो मैया दाख्लैबो बुंदों दिनैहाय बिटिआर गभर्नमेन्टआ इउपिपिएलनि गभर्नमेन्टआ दिनैहाय माखासे दालां लामा बानायदों। गाबोन जे बुंगोन नामा बिथांमोनाबो अब्ला जे बेयो इउपिपिएल गभर्नमेन्टनि बानायनाय लामासो, बाहाय बिपिएफआ लिरनो मोना, बाहाय कंग्रेसआ लिरनो मोना, बाहाय बिजेपिआ लिरनो मोना होननानै बुंगोन नामा? बे नङा। बेखौ जायनो गभर्नमेन्टआव फैगोन, जायनो सासनाव फैगोन बे बानायखागोन। दा बिथांमोना ब्लेम खालामलाबायनो सोरबा माने लामा ससियेल मिडियानि माखासे फेसबुकआव जानला मोनला बुंबाय थादों, नै मानगोनां हाग्रामा महिलारि सारनि लिरनायाव जोंनि बिपिएफनि लामा बानायनायाव इउपिपिएलआ माबा लिरगासिनो दं बायदि बखिनायखौ नुबाय थादों। थारैनो बिथांमोना लोरबांथारसै। जोङोहाय 6थायावबो 6थाया देरहागोना क'क्राझार जिल्लायाव रोखा जाबाय। बाहाय खुनु गोनो गोथो आरो खुनु सन्देह लानांगौ गैला। जायखि जाया केन्डिडेटखौ होब्लानो 6थायावबो 6था देरहागोन, बेयो जोङो कनफिडेन्टलि दिनै गोख्रोङैनो बुंदों।